सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। गोबाव समनि उनाव एनएलएफबि आफादनि दैदेनगिरि एम बाथाखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीनिफ्राय डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जज क'क्राझाराव लाबोदों एम बाथाखौ। हियारिंनि थाखाय बिथांखौ गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय जादों। आखायाव दुरुं खानानै सासे बर'नि दैदेनगिरिखौ लाबोदों। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेनिख्रुइबो दुखुनांथावसिन बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनावबो गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरिफोरजों बा सोद्रोमाफोरजों बेबायदि जाथाय जादों। एम बाथाखौ क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाजआव लाबोनाय समाव बारग' एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरा लोगो हमहैनायजों लोगोसे एम बाथानि अनजालि बिसि आरो फिसाजोआबो लोगो हमहैदों, जेराव बिफाखौ नुनायनि उनाव फिसाजोआ मेगनाव मोदै हुगारनायखौबो नुनो मोननाय जादों। सासे बिमाया गुबुननि थाखाय जेसेबांखि गाज्रि जाथों मानो सासे फिसानि थाखाय बयनिख्रुइबो साबसिन जायो। नाथाय माखासे दुथां सुबुंफोरा गावखौ जोनोम होनाय बिमानि सायावबो इनाय अनागार खालामो। गावखौ जोनोम होगिरि बिमाखौनो खास्रि बिस्रियैबो बुथारो माखासे दुथांफ्रा। फिन आरोबाव रायजोआव मोनसे सोंखारिजाथाव जाथाय, गावनि फिसाजोआनो गावनि बिमाखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। गुवाहाटीनि चाचालाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन टेनिस गेलेग्रा सासे फिसाजोआ गावनि बिमाखौनो बुयै बुथारदों। मन्जु देबी मुंनि बिमाखौ बुग्लिनानै बुथारदों गावनि फिसाजोआ। गुवाहाटी चाचालनि पुर्निमा मेनसननि ब्लक ए नि गंसे फ्लेटआव थायोमोन बिथांमोनहा। बिफानि मुङा दीपचान्द प्रसाद, बिफायाबो टेनिसनि कचमोन। ट्रेनिं होनो थाखाय मोनाबिलि समाव बिफाया न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बे समाव बिमा आरो फिसाजोआ न'आव दंमोन, नाथाय बिमा आरो फिसाजोनि गेजेराव माबा मोनसे खोथाखौ लानानै दावराव दावसि जानाय समावनो फिसाजोआ गोरा बेसादजों बिमाखौ खर'आव बुनानै बुथारदों। मोनाबिलि 7:30 रिंगासोआव जानो मोन्दों बे जाथाया। फिसाजोनि बुग्लिनायजों बिमाया थद गैयै जानानै हायाव गोग्लैनायनि उनावबो फिसाजोआ बिमाखौ बुग्लिनायखौ गाराखै, जायनि जाहोनाव फिसाजोनि बुग्लिनायाव थैनो गोनां जादों बिमाया। जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो पुलिसनो खौरां हरनायनि उनाव दिसपुर पुलिसा नुजाथि फैनानै टेनिस गेलेग्रा लाइमोन दायनिगिरिखौ एरेस्ट खालामफैदों। BPF आरो UPPL ज' जानो थाखाय सावरायनाया दा क्रिटिकेल, अदेबानि गोब्राब थासारियाव सौफैबाय। खेबब्रै खेबबा सावरायनाय जालांबाय, नाथाय सोर BTSनि चिफ जागोन बेखौ थांखि लानायनि समा सौफैबाय। बे खोथाखौ फोरमायथिदों BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ BTSनि चिफखौ गारनो हागोन ना हाया। जाथिनि सार्थआव आरो BTSनि सार्थआव खौसे जानो लुबैदोंब्ला BTSनि चिफखौ नांला होनानै प्रमद बर'आ फोसावनांगौ आरो एबसुआबो बुंनो हानो नांगोन। बे 4 बोसोराव प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै, बेनिखायनो नोंथाङा चिफ जानो नांला होननानै। आरो हाग्रामा महिलारिया चिफ जाथोंसै होननानै गोख्रोङै एबसु आरो दिपेन बर'आ बुंनो हानो नांगोन, अब्लासो एबसुखौ मानिगोन होननानै बुंथियो। आरो बेसो माहारियारि आफादनि आखु जानो नांगौ, अब्लासो खौसेथि खालामनो थाखाय एबसुआ जि थांखि लादों बेयो जाफुंगोन। नाथाय डाबल स्टेन्डार्ड, माब्लाबा प्रमद बर'नि जानानै खोथा बुंनाय आरो माब्लाबा गावनि स्टाइलाव खोथा बुङोब्ला बेबायदि जों माब्लाबाबो ज' जानो हानाय नङा होननानैबो बुंथिबावो। बिथांमोननि राजखान्थि केरेक्टारखौ गारनानै फैनो हानांगोन, बेयाव जेबो फर्मुला गैया आरो एबसुआ गोख्रोङै बुंनो हानो नांगोन। प्रमद बर', फेरेंगा, गबिन्द बसुमतारी नोंथांमोनजों जाला, गोरोबनानै 20 मासआव गेलेदो होननानै बुंनो हानो नांगोन। आरो 2026 मायथाइयाव MLA MPखौ जों सायख'गोन होननानै बुंनो हानो नांगोन, अब्लासो खौसे जागोन होननानैबो बुंथिबावो प्रहलाद ब्रह्मआ। लोगोसे बुंथिबावदि चिफनि आरो मन्थ्रिनि लब दिन्थिबाय थायोब्ला आरो गावजों गाव मुं सुलायबाय थायोब्ला माब्लाबाबो खौसे जानो हानाय नङा। फैगौ 2025 मायथाइयाव BTCआव BPFआ सोरखार दागोन, बेखौ रावबो होबथानो हाया। थांनाय MP बिसायख'थियावबो हारसिङै BPFआ फ्राय 4,50,000 भट मोननो हादोंमोन, जेराव बिथांमोनहा 3 राजखान्थि दोलो लोगो नांनानै फेजेननो हादोंखौ बुंनो हाया। क'क्राझाराव BPF दोला देरहाजोबदोंखौ बुंनो हायो। MP बिसायख'थियाव 25 MCLA BFआवनो BPFआ देरहादों। बेजोंनो रोखा जायो BPFआ सोरखार दागोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावदि थांनाय BTC बिसायख'थियावबो बिटिआर गोरोबथा जागोदान, बेनिखायनो UPPL दोलोनिया जोबोद दोहौ दंमोन। UPPLआ 25 गोबां मासियाव देरहागोन सानदोंमोन, नाथाय 11 मासियावल' देरहासारनो हादों। नाथाय दा बिटिआर गोरोबथाखौ प्रमद बर'आ मावफुंनो हायाखै। नखर साख्रि, NDFBनि जेंना बेफोरजों अर जोंब्लावनानै दङ। बर'नि भट मोननाया गोब्राब जागोन आरो गामि हाबनो हागोन ना हाया बेयाव सन्देह दं होननानैबो बुंथिबावो प्रहलाद ब्रह्मआ।
सानथामनि गेजेरावनो दै आरो फुख्रियाव दुगैनानै सा 46 सुबुंनि जिउ खहा। सा 46नि मादाव सा 37आनो उन्दै गथ'साफोर। गासै मोन 15 जिल्लायाव जानो मोनदों बे जाथाया। जीवित पुत्रिका फेस्टिवल बा फोरबोनि मुङाव फुजा होफुबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों। बिहाराव जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला जीवित पुत्रिका फेस्टिवल बा फोरबोनि थाखाय फुजा होफुबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोनदों। उन्दै गथ'साफोरनि गाहामनि थाखाय बिमा बिफाया दैनि सेराव फुजा होनायाव बे जाथायफोरा जानो मोनदों। भुगिनांनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फुजानि थाखाय बिमा बिफा आरो नखरनि सोद्रोमाफोरा मुखुब जाफुबाय थानाय समावनो उन्दै गथ'साफ्रा रावबो नुस्लाब मोनै दैमा आरो फुख्रियाव दुगैहैनायावनो बे जाथाया जानो मोनदों। गोलाव सम गथ'खौ नुयैनि थाखाय नागिरनायावसो उनाव दैमा आरो फुख्रिफ्राव नागिरहैनायाव गोथै देहाखौ बेफोरनिफ्राय बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों आरो बिहारनि मोन 15 जिल्लायावनो गासै सा 46 सुबुङा दैमा आरो फुख्रियाव थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मोन 15 जिल्लाफोरनि मादाव जेरै सानजा आरो सोनाब चम्पारन, नालन्दा, औरंगाबाद, तैमूर, बक्सार, वैशाली, पाटना आरो गुबुन गुबुन गासै मोन 15 जिल्लायाव बेफोर जाथाया जानो मोनदों। जाथायजों जिउ खोमानांनाय नखरनो बिहारनि गिबि मन्थ्रिया 4 लाख राङै होनो थाखायबो फोसावदों। गलादारफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि। अरुणाचलनि रुकसिनाव नंखाय फन पेनि गेजेरजों गोबां गलादारफोरखौ थगायनाया सोराङाव फैदों। बे दायाव साब्रैखौ रुकसिन पुलिसआ हमबाय। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ सांग्रांथि जानो थाखाय खावलायदों अरुणाचल प्रदेश रुकसिननि SDPOआ। थांनाय माखासे साननिफ्रायनो आसाम अरुणाचल सिमानि अरुणाचल प्रदेशनि सानजा सियां जिल्ला, रुकसिन महकुमा आरो सिमा जनायनिफ्राय गोबां रां लुथिदोंमोन दुथांफोरा। बेखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आरो गलादारफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों अरुणाचल प्रदेश रुकसिननि SDPO बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आसाम अरुणाचल सिमानि अरुणाचल प्रदेशनि सानजा सियां जिल्ला, रुकसिन महकुमा आरो सिमा आसाम जनाय ओनसोलाव नंखाय फन पे बाहायनानै लाख लाख रां लुथिदोंमोन दुथांफोरा। बे दायाव दा साब्रैखौ हमबाय आरो दुथांफोरनि बोलि जानो गोनां जादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि गंसे YYY मुंनि जौ गलाया 1,35,000 रां लुथिजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। QR क'डआव रां हाबनाय दिन्थिदोंब्लाबो गुबैयै बेंक एकाउन्टआव रां हाबा आरो बेबायदिनो दुथांफोरा गुबुन गुबुन गलाफोरनिफ्राय गोबां रां लुथिदों होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै YYY मुंनि जौ गलानि बिगोमाया रुकसिन पुलिस थानायाव गांसे गसर बिलाइ गथायनायनि उनावनो पुलिसआ संदाननायनि उनाव गासै जाथाया सोराङाव फैदों। उनाव नेपालि बस्तिनिफ्राय साथामखौ हमदों आरो अरुणाचल पासिघाटनिफ्राय सासेखौ हमदों। गासै साब्रैखौ हमदों आरो गोबां मिथिबावनो थाखाय दुथांफोरनाव दा सेबनाय हाबाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो गलादारफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्रानो जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायदों SDPOआ। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव गिख्रंथाव जाब्रबथाय। राजधानी एक्सप्रेस रेलगारिनि सौख्रांनायाव सासे फरायसाया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। फकिराग्राम फरायसालिमानि BA 3थि सेमिस्टाराव फरायनाय मासुमा बेगमा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानायनि उनाव बिथांखौ फकिराग्रामनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय 2 घन्टा नेनायनि उनावबो सासेबो डक्टर मोननो हायाखै, जायनि जाहोनाव फरायसानि थासारिया आरोबाव गाज्रिसिन जादों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। जायनाखि सोरखारि देहा फाहामसालियाव सासेबो डक्टर गैयामोन। रिपर्टनि बायदिब्ला 2 डक्टर थानो नांगौमोन, नाथाय डक्टर सासेबो गैयिनि थाखायनो फरायसानि देहानि थासारिया आरोबाव गाज्रिसिन जानो गोनां जादों। बेखौ लानानै ABMSUनिफ्राय खुद्रिदों। EM अरुप कुमार देनि बियाबावनो बेबायदि जानायखौ लानानै सोंखारिदों बिथांमोनहा। जायनाखि EM अरुप कुमार देआ सावस्रि बिफानखौ लानानै गेदेर गेदेर खोथा बुङो आरो बियो EM अरुप कुमार देनोनो बियाब, नाथाय बिथांनि बियाबावनो मानो बेबायदि जानो मोनखो होननानै सोंथि खालामदों ABMSUनिफ्राय। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रियाबो जाहाथे बेनि सायाव राहा लायो आरो जायफोर 2 डक्टरा बिबान दंमोन नाथाय बिथांमोना डिउटियाव नुजाथिफैयाखै, बिथांमोननि सायाव जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो गोख्रोङै दाबि खालामो ABMSUनिफ्राय। गुबुन गुबुन फसंथानफोराव दिन हाजिरा मावग्राफोरनि दान बान्थाखौ दिन हाजिराखौ बांहोनो थाखाय थांखि लाबाय मिरु सोरखारा। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्रायनो बांनाय दान बान्थाखौ मोननो हासिगोन। भेरिएबल डियारनेस एलाउन्स VDA खौ बांहोनानै दिन हाजिराखौ बांहोनो थांखि लाबाय मिरु सोरखारनिफ्राय। जेरै सिकिउरिटि उइदाउट आर्म्सफोरनि VDA खौ बांहोनायजों सानसेनि दिन हाजिराया केटेगरि A ओनसोलनि थाखाय 954 रां जागोन, केटेगरि B नि थाखाय 868 रां जागोन आरो फिसा ओनसोल केटेगरि C नि थाखाय 739 रां जागोन। हाथियार लाग्रा सिकिउरिटिनि थाखाय केटेगरि A ओनसोलाव
1035 रां जागोन केटेगरि बि आव 954 जागोन आरो केटेगरि सि आव 868 जागोन थिग बेबायदिनो सुइपार बा क्लिनिं स्टाफफोरनि बेलायाव केटेगरि ए ओनसोलाव 783 रां जागोन केटेगरि बि ओनसोलाव 655 रां जागोन आरो केटेगरि सि आव 526 रां जागोन लामा सामा बानायनाय बिल्डिं लुनाय आन्डारग्राउन्ड इलेक्ट्रिकनि खामानि रेडिअ टेलिभिजन टेलिग्राफ टेलिफन आरो बेबायदि आन्डारग्राउन्ड केबलनि खामानि वाटार साप्लाइनि खामानि मावग्रा मावथिफोरनि VDA-खौ बांहोनायजों केटेगरि ए ओनसोलाव हाइलि स्किलनिखौ सानसेयाव 1035 रां बानायनाय जाबाय स्किल क्लारिकेलनिखौ 954 रां सेमि स्किल बा आनस्किल्ड सुपारभाइजारिफोरनि थाखाय सानसेयाव 868 रां आरो आनस्किलनि थाखाय 783 रां केटेगरि बि नि थाखाय हाइलि स्किल बा 954 रां स्किल बा 868 रां सेमि स्किल बा 739 रां आरो आनस्किल बा 655 रां केटेगरि सि नि थाखाय हाइलि स्किल बा 868 रां स्किल बा 739 रां सेमि स्किल बा 614 रां आरो आनस्किल बा सानसेयाव 522 रां बानायनाय जाबाय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला गोजोन्थों खौरां काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों बिश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै फोसावदों गोबां अफारफोर जेरै मिक्सार ग्राइन्डार LED TV 5 लिटार थाव आयरन साइकेल इलेक्ट्रिक केटलि ब्लेंकेट डिनार सेट इलेक्ट्रिक रड आरो रुम हिटार बेफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जोथोबखौ नोंथांमोनहा मोनथारनो हागोन बेनि अनगायैबो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन 1000 रां केशबेक मोननो हागोन आरो गोजाम गारिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दं बेनिख्रुइबो साबसिन खाबु दङ जुदि SP 160cc आरो हार्नेट बाइकखौ बायोब्ला 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव खम रां होग्रोनानैनो आरो खम सुतनि हारजोंनो गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो गोरलैयै फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हानायनिबो खाबु दं बेफोर अफारा 30 नभेम्बरसिम थागोन माबाफोर मिथिबावनो लुबैयोब्ला 8720957824 नङाब्ला 6026428346 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों